लोगोफोर नै दिनैनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो जोंनि चेनेलाव बराय हरग्रोनाय जाबाय गोदान बोसोरनि आंनि गोसो गोरबोनिफ्राय बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जाबाय आसा खालामो गासैनिबो साननाय हास्थायनायफोरा बे एबारनि गोदान बोसोराव जाफुंथों गासैबो गोजोन खुसि थानो हाथों बयबो अनलायनानै थानो हाथों ओमफ्राय जानुवारिनि एसे रंजाबाबो बारा लोंला जाला खालामनो नाङा आं बेखौनो नोंथांमोननिसिमबो आसा खालामनाय थाबाय ओमफ्राय नै दिनै जोंहा बोराय मोना खाना जाहांदों आरो आं जाया आरो जोंहा बोराय मोना जाहांदों ओमफ्राय मोनाबाय आरो दा मोनासिनासो खामानिखौ मावहांदो बिसोरो ओमफ्राय आं जाया नालाय आं जानायनि भिडिअखौ होला ओमफ्राय जोंहानाव दा जिखिनि खामानि मावगोन आं बेखौनो एसे दिन्थिसाबनो सानदों आरो जानुवारिनि नामाव आं बेखौनो एसे दिन्थिसाबनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि दिनैनि भिडिअखौ नै बिसोरो बयलारखौ लाबोबाय आरो ओमफ्राय जोंहानावनो साफा खालामखानानै लांगोन जोंहाय गामिनि लाइब्रेरियावसो जाहैगोन बिसोरो मालायफोरनिखौनो भिडिअ लानि आङो एसे जानुवारिनि होननानै इखिनिल' दावा दावालाय मा फथा फोनलायनायलाय जानुवारिनिखौ इदि फथा फोनो नामा Oh ya mama bidong song. Rohai semau nanga. Muri muri. Bilahi. You this. This. You one time. Masagra. Masagra. Murise ya, murise. Ikan tuh di sana, ikan tuh di sana. Oh. Gazor. Bilahi. Warna ya satu, khana guna ya, khana guna. Oh. Ro ya ma bana. Orang ku putih nang dali. Sari panana. Itu cari panana ma. Sari panana. Swdwmfamily mana? Kini jabai sampai berapa? Mana? Mana DJ naik ada nomor nama? Baca khana jaga pura nih. Khana jaga pura baca lagi mau koyak stand nih ya. Mana sana be kubla bla, sumber begiya, mana? Kubla begiya, anu begiya, mana sana begiya. Ini जोंना खामायसो जागोन बेदरा बाल्थिंसे जाखाबाय माथो
साहाबो लोंबाय माथो देनाया नै खाना जाग्राफोरानो बक्स नागिरफ्लानानै गोदाव सोराव मानसिफ्रा ओमफ्राय नै बेदरखौबो जोंहा बोरायासो गोदाजुब्बाय ओमफ्राय नै दा आंजों मस्ला देफाबावनोसै ओमफ्राय नै इयाव खावसेया गेमसो गेलेनानै दङ ओइ जागोन बेसे नों थामसो जाखागोन आं जाग्रा गेस्टिकनि मुलियाव गैया बेबायदि उदै सानाय गाख्रबबाय थागोन आं नङाबा दा अ आंखौ अमा बेदर जानानै गेस्टिक जादोंमोन खोमा उदै खें खें जादोंमोन दहायो ओमफ्राय नै आं साहा लोंबाय नैयाव सामब्राम गुफुर देगासिनो नैयाव आङो जाथ'बाय ओमफ्राय आरो देबावगोन सामब्राम गुफुरखौ हायखांग्रोबावनि ओमफ्राय लेमबावनानै होबावनो हागोन माने लेमना होजोबना होब्ला सामब्राम गुफुरखौ जाबाय दे जोंहा सासेया हा बार'गोन र' हामालै no deh aku dapat di delay ke bawah sampai sayang semua bagaimana nih mah susunya segelang sing gemes kopi lagi नै एबार सामब्राम हालायबाय सामब्राम माखाखौबो हाना लांखाजोबनोसै दुन्दियाखौबो बासिखाना लांनोसै ओमफ्राय नै आङो आलुखौबो देखानानै हरनोसै नै बेयाव हाइजें सामब्राम गुफुर देखांबाय आङो गासिबखौबो रेडि खालामखाजोब्बाय दानिया एवहैनांसिगोन बिसोरो खाना जाग्राफोरा नै लांनोसै गामिनि लाइब्रेरियाव ओमफ्राय बे खावसे लाबायथ' ओमफ्राय नै बेयाव खावसे दंबायो बिलाइखौनो बेसेबा गोबां लाबोखादों नै ओमफ्राय नैबे मोनसे गाजर नै बेदरखौ बाल्थिङाव लाबाय खैथासो जाखोथाय 6थासो जाबाय खोमा दासो लांदो डिजे नागिरदोंमोन बेस्रा माखा मोनासै डिजेखौनो आन्दायजोब्बाय मालाय लांखांजोब्बायनो खबर लादोंमोन मोनासै जेरावबो दासो नागिरब्रबनानै नाय ओमफ्राय अखानायै फुङाव उथिनानै नायब्ला आङो नैबे बेदरनि सारायखौ नुबाय आरो जोंनि रुमावनो दोनफैदो आरो बिखौ बेदरखौ हरावनो दोनफैदो ओमफ्राय आङो फुङावसो नुदो ओमफ्राय बिखौ जाख'नो हायासैनो बिसोरो दिनैयो जाबावगोन माने दायो ओमफ्राय आंबो जासिगोन आरो आंनोबो बोराया बेलेग लाबोखादोंमोन ओमफ्राय बियो सारायनिया गावसोर दायो जासिगोन बिखौ होमबा लोगोफोर दिनैनि ब्लगा बेखिनियानोसै लोगो मोनलायसिगोन बयखौबो नेक्स्ट ब्लगाव बाय बाय ओमफ्राय नैबेखौ आंनो बोराया लाबोदोंमोन नैबे प्लास्टिकआव